गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरियाव दिनै कक्राझार जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयर एसोसिएशननि बानजायनायाव बारग' एनडिएफबिनि गासिबो सोद्रोमाफोरखौ लानानै मोनसे लोगो हमनानै सावरायलायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव मिरु एक्स एनडिएफबि वेलफेयर एसोसिएशननि लोगो आफादगिरि बि बोलोगोरा बि रुगुं, कक्राझार जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयर एसोसिएशननि राङारि नेहाथारि एबा गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारि, कक्राझार जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयर एसोसिएशननि आफादगिरि आगस्टिन बरगयारिजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। बे सावरायमेलाव फैगौ बिटिसि बिसायख'थियाव एक्स एनडिएफबि वेलफेयर एसोसिएशना इउपिपिएल दोलोखौनो थोंजों मदद होनो थांखि लायो। लोगोसेनो बयबो बारग' एनडिएफबिफोरखौ जेबो गोनो गोथो जायालासिनो इउपिपिएल दोलोनि जानानै खामानि मावनो थाखाय खावलायो लकनाथ नार्जारिया। दिनैनि हाबाफारियानो जादों जोंहा एक्स एनडिएफबि वेलफेयर एसोसिएशन कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय आरो कक्राझार जिल्लानि अर्गानाइजआवहाय दिनै जुमदार ब्लकनि नैबे जारागुरिनि कमिउनिटि हलावहाय जोंनि बारग' एक्स एनडिएफबिखौ लानानै मोनसे सावरायनाय मेल लादों आरो बे सावरायनाय मेला बेनो जोंहा नैबे 2025नि जे बिटिसि इलेक्सन जानो गोनां दं, दा बे बिसायख'थिखौ लानानै जोङो साफ्रोमखौबो जोंनि एक्सफोरखौहाय जोङो लेंहरदों आरो सुख दुख सावरायदों आरो सुख दुख सावरायनाया बेनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो फ्राय बेसेबागे जोङो बारग' एनडिएफबि हिसाबै गासैबो जोंनि इउपिपिएल पार्टियावनो दंखायो आरो बे हिसाबै जोङो बेखौनो मतामत लादों जे फैबाय थानाय 2025नि जे बिसायख'थि बेवहाय जोंनि दानि जे बिटिसिनि सोलिबाय थानाय सान्थि आरो उन्नतिखौ नायनानै आरो लोगोसे दानि जे जोंहा बिटिसिनि चिफ मानबोधि प्रमद बर' सारनि दैदेननाय जे सरकार, बे सरकारखौनो जोंहा 40टा समस्तियावबो जिखि बिजाथि फैया मानो जोङो देरहानांगौ होननानै जोङो थांखि लादों आरो बे थांखिजोंनो जोङो साफ्रोमबो बिटिसि 40टा समस्ति थानायनि गेजेरावहाय जों जेसेबांनाखि जोंनि एक्स एनडिएफबि वेलफेयर एसोसिएशन बारग' बिथांमोन दङ, बिथांमोनहा गासैबो मावनो थाखाय साखाफारा जाबाय आरो बेसेबागे गासिबो बे इउपिपिएल पार्टियावनो थानानै खामानि मावगोन आरो फैबाय थानाय बिसायख'थियावहाय इउपिपिएलखौनो देरहासार खालामगोन आरो जोंनि जे बिटिसिनि चिफ मानबोधि प्रमद बर' सारखौनो जोङो चिफ बानायगोन होननानै जोङो थिरांथा लादों। सोर सोर बाहागो लादों दिनैनि सावरायनायाव? दिनैनि बे सावरायनायाव जोंहा बारग' एनडिएफबि वेलफेयर एसोसिएशन हिसाबै सेन्ट्रेलनिफ्राय जोंहा भाइस प्रेसिडेन्ट मानगोनां बि बोलोगोरा बिथां फैदों, भाइस प्रेसिडेन्ट जोंहा बि रुबु बिथां फैदों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि सेन्ट्रेलनि बिथांमोना नुजाफैदों आरो लोगोसे जोंहा कक्राझार जिल्ला एक्स एनडिएफबि वेलफेयर एसोसिएशन हिसाबै जिल्लानि प्रेसिडेन्टजों लोगोसे नेहाथारि आरो लेङाइ आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्रा गासै बेवहाय नुजाफैनो हादों। दिनैनि समाव जों नुनो मोनदों माने गोबां एक्स एनडिएफबिफ्रा गोनो गोथो जादों। दा अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड बे दोलोखौ लानानै मा बुङो? नंगौ, दिनै गणतन्त्र देश हिसाबै दिनै गुबुन गुबुन राजनिति दानो हागौ, खिन्थु दिनै राजनिति दाबाबो दिनै जों सायख'नांगोन, बिजिरनांगोन, खारन दानायाथ' दादों खिन्थु दिनै जोङो बयबो गावनि बिबेकजों बिजिरनांगोन। जाय पार्टिखौ थानानै दिनै देरहागोन ना देरहाया, गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा भट होगोन ना होआ, बेखौ बुजिनांगोन। दा आङो बिथांमोननि सायाव आं बारा बाथ्राखौ बुंनो सानाखै, दादों खिन्थु दिनै बिथांमोनहा देरहानायनि जैग'आव गैया आरो देरहानायनि पसिबिलिटियाव गैया, बेनिखायनो आं खावलायदों दिनै जोङो गुबुन गुबुन पार्टि दादोंबाबो जोङो बेखौ सिन्था खालामनांगौ दरखार गैया। जोंहा इउपिपिएल दं, मोजां सरकार सालायदों, गोग्गो सरकार सालायदों, सान्थि फैदों, बयनिबो सायाव मोनसे फोथायनाय फैदों, मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीया दिनै बरायदों सान्थिखौ लानानै आरो बयबो दिनै इउपिपिएलआव हाबनानै जबदान जानानै दिनै खामानि मावगासिनो दङ। मोनसे गोजोनथाव रादाब, कक्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव आरएनबि रड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द आईटीआई कक्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आईटीआई कक्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफी 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार ऑपरेटिंग एन्ड प्रोग्रामिंग एसिस्टेंट 1 इयार कर्स, ब्यूटी एन्ड वेलनेस 1 इयार कर्स, सिविंग टेक्नोलॉजी 1 इयार कर्स। ब्यूटी एन्ड वेलनेस आरो सिविंग टेक्नोलॉजीआव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द आईटीआई कक्राझाराव हाईलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेंट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्यूटफोराव एजुकेशन टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशॉप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै
मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 91013258449 एबा 863868324 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।